राष्ट्रपति भवनाव पद्मश्री मान बान्था गथायनाय हाबाफारिया 9 मे अदेबानि मैया जालाङो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि नुजाथिनायाव हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ हादोरनि सा 110 गुन गोनां सुबुंफोरनो पद्मश्री मान बान्थाखौ गथायो। बेनि गेजेराव हस्ति कन्या मुङै मिथिजानाय आसामनि पार्वती बरुवानो पद्मश्री मान बान्थाखौ गथायो। हादोरनि गिबि मैदेर महर पार्वती बरुवाया पद्मश्री मान बान्थाखौ हादोरगिरिनि आखाइनिफ्राय आजावनानै जोबोर गोजोननाय नुनो मोन्दों। आसाम हादरसानि धुबरी जिल्लानि गौरीपुरनि थागिबि पार्वती बरुवाया 14 बोसोर बैसोनिफ्राय मैदेर गुमनायखौ कुसुगावआव जागायजेनदोंमोन। उनाव बेनि गोहोमा आसामनि अनगायैबो केरेला, सोनाब बेंगल, उत्तरांचल आरो उत्तर प्रदेशसिम गोसारलांदोंमोन। पार्वती बरुवाया दोरोङारि खान्थि आरो माखासे आदबजों 500निबो बांसिन मैदेरफोरखौ रैखाथि होबोदों। मख'जाथाव बाथ्रानि पार्वती बरुवाया मैदेरनि सोमोन्दै रोंगौथि थानायनि थाखाय गोबां मावबादाफोराव बाहागो लानायजों लोगोसे इन्टारनेशनेल वर्कशप अन द डमेस्टिकेटेड एशियान इलेफेन्ट इन बेंकक, थाइलेन्ड बायदिफोराव बाहागो लाबोदोंमोन। गुबुन फारसेथिं असम गौरब एवार्ड आरो हाग्रानि जुनार रैखाथि होबोनायनि थाखाय द इउनाइटेड नेशन्स एनभायरनमेन्ट प्रग्राम्स ग्लबेल 500 रल अफ अनार मान बान्थाफोरखौ पार्वती बरुवाया मोननो हादों।